नायब्ला मानसिखौनो जेबो सिनाया खेबथाराखै खेबदों जाबाय हो रिडि खालामो रिडि खालामखायाखै ओंखाम संनाया बे सियाव दोननायनि गोबां ऐसा करो थोड़ा Eso todo son dos. ओमफ्राय आङो बे ससे भिडिअखौबो होबावबाय आरोना मानो होनबा आङो डिलिट खालामनोसै मबाइलनिफ्राय ओमफ्राय डिलिट खालामथारबाथ' गासिबो डिलिटआनो थांजोब्बाय एसे एनैबाबो नङा होमबा दाथ' मोखांबो सिनायाखै माबो सिनायाखै होनबाबो एसे एनैबाबो थासाबथोंसै माने बे एसे एनैखौनो डिलिट खालामथारबाथाय जों मालाबाबो नुनाय नंला ओमफ्राय दा भिडिअ लानायावसो लादों बयबो लादों नाथाय मोनसे समाव बयबो डिलिट खालामजोबो ओमफ्राय आंनिया माने गोसोबा नुफिननाय जाबाय आरोना एखमबा नायनो लुबैफिनबा गोसो जाफिनबा नुफिननाय आंना थासिगोन आरो मानो होनबा मबाइलाव बयनाबो आरोना नुबाय थाबा गोसोआबो खांबाय थायो नङा होमबा बावगारनो हाया बायदि मोनो ओमफ्राय जायगाबो थाया प्लास आरो मबाइलफ्राव एखमबा दोनबाबो गाज्रि जायो मा जायो नङा होमबा बिदि चेनेल गोनां बा फेसबुकफ्राव दोनबा थायोआनो थायो दाथ' जेबो जायाबा नुबायानो थागोन गोसोबा नायनोबा बेखायनो आङो दोनबावबाय आरोना ओमफ्राय दाख्लै
हाथायावसो ज' थांदोंमोन आरो ना हिन्जावजों जोंनि गारिजोंनो थिखोनानै लांदोंमोन हिन्जावखौ माने बिसिना खोलामाखानि साहा जायो ओमफ्राय जोंना खोलामाखानि खोलाथार आरो ना बिसिना साहाथारानो नांगोन माने गामिया दरसे ओमफ्राय होमबाबो माबा आरो गोजान आरो ओमफ्राय प्लास जोंनि बोराइजों एखे क्लास मोननो ओमफ्राय बेखायबो रायलायबाय थानाय जायो मालाबा जुदि ज' थांफ्लांनाय जाबाथाय माने जादोंमोन आरो ना मालाबा जादोंमोन ओमफ्राय लोगो मोनो सम ओमफ्राय बिदिनो बोराइजों एखे लोगोबो गामिबो आरो ओमफ्राय ज' बिदिनो मालाबा रायलायनायखौ आङो जि गोसोखांगासिनो आरोना ओरैजाय गथ' बामनानै बियो फैगासिनो माने मा होनो मोखाङाव गोसोआव फैगासिनो आरोना बोराइजों रायलायनाय जेनेबा आं साइडआव गसंनानै दं ओमफ्राय बियो गथ' बामनानै गावनि फिसाजोखौ बामनानै रायलायनाय मानाय बेखौ मालाबा एखे फैबाय थादों लोगोफोर ओमफ्राय बिदिनोसै बहाथो एफा थाब बावगारनो हानो ओमफ्राय आङो डिलिट खालामनोसैखाय आरो दोनस्राबावबाय आरोना ओमफ्राय नोंथांमोना सोरबाफोर सिगांनि भिडिअआव खोनायाखैबा आरोना गथ' सानै थालांबाय फिसाजोआ सानैबो फिसाजो सासेया दासो स्कुलाव होबाय सासेयाथ' बोसोरसेयानो जायाखै आरो फेसबुकआव नुलायलायबाय थायो नङा होमबा अन्थाव बाथाव गथ'फोर बिदिनोसै उफाय गैया आरोना थांनायखौलाय बहा मोनगोन होनबाबो जे जों गारनो हाया बावनो हाया ओमफ्राय हिन्जावफोराथ' आरो बांद्राय थाब बावसिनो हाया बायदि खोमा आरोना आंथ' गोसोखांफ्लेबाय थायो बोसोरनिखौनो आं गोसोखांबाय थायो आरोना मानो बिदि जानायमोन मानो बिदि जाखो बेफोरबायदि उल्था सिदा सानबाय थायो आरो दाथ' हारसिं थायो दा बुंसै माने बेनो आरो मोनाफ्रावबो खोनाजेननायनिफ्रायनोथ' सिरि मोनबानो माबाबाय थादों ओमफ्राय एखे दा फट' भिडिअ नुसिननानै बोरैबा आरो बांसिन गोसोखांनाय थासिनो आरोना बोरैबा मोनो बयबो मोनखायो बयबो मोनखादों जानांगौ ओमफ्राय आंना बेनो डिलिट खालामथारबा नुथारनाय नङा एसेबाबो बयबो डिलिट खालामजोबगोन खिन्थु जायना चेनेल दं जायना फेसबुकाव हगारगोन बेल'सो थागोन उनाव एखमबा नायनो लुबैबा नायफिननोबो हाबाय आरोना जोङो थ' बेनोसै लोगोफोर माथो बुंबावनो नङा होमबा बयबो मिथिखासिगौ बेसेबां दुखु मा अबस्थायाव दं जानांगौ दा बिसिनि न'खरनि मानसिफोरा गथ'आथ' दा बुजिया गेलेनाय सम नङा होनबा उनफ्रावसो जेनेबा एसे दस्राफोरखौ नुबा माबा बोरैबा मोनखाङो आरोना मालाया बिफाजों थाबा मालाया बेफोरबायदि थाबा नोङो माने एसे गोसोखांनाय जोंनालाय मालाय बेफोरबायदि एसे सोंनाय जानानै माने थागोन आरोना बुंनो हायाबाबो थागोन आरो गथ'फ्रा आंथ' मोखांखौ बिराद नायनो आसामोन लोगोफोर मानोथाय मिथिया आङो होनहरदोंमोनबो मोखांखौ खेबथार ओमफ्राय आरो दाबो बिहरबाय थादों आङो दहाय फुङावबो होनबाय मोखां नुनाय भिडिअ दं नामा सोरनावबा दं नामा माने नागिरनानै हरलाय होननानै लानायावथ' लादों बयबो ओमफ्राय बिदिनो लानाय समावल' लायो ओमफ्राय बेनो आरोना उनाव एसे माने मानो दोनबाय थानो होननानै डिलिट खालामनाय जायो बावा नायफ्लांबाय थायो बिदि होननानैबो ओमफ्राय गैयालै बाजै रावनावबो मोनासै माथो आङो बिदि होननानै बुंबाय आरो ओमफ्राय आंथ' बिराद नायनो आसा थाबाय आरोना मिथिया मानोथाय लोगोफोर आंखौ बिराद नायनो लुबैदोंमोन आरो एसे मोखाङाबो खेंखाय जानानै दं नामामोननो जेनेबा खेंखायसो ओमफ्राय आरो बिदिनो एसे उसुबिदानि थाखाय लानो हायासै आरो बियो ओमफ्राय बेखिनियानोसैमोन आरोना आङो नोंथांमोनाबो नुबाय थानानै निस्सय दुखु मोनबाय थायो नुबाय थाबा दुखु मोनबाय थायो आरोना आंबो बिदिनो बेखायनो डिलिट खालामनोसै